Hello guys, जों दा अरुणाचल फैदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि इन्ट्रेस्टेड नाङोबा बिन्दास एन्जय खालाम बिथिं आरो भिउखौ नाहर आरोना तो गाइस जों दायो भैरबकुंडआव थांगासिनो लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जों दायो सक मोनफैबाय हाजो सेराव दङ सकाबो बिराद मोजां आरो हाजो सेरखाय बिराद मोजां नांदो सकखौबो तो लोगोफोर जों दायो मोनफैबाय दा गारिखौ दोनना लाग्रोनोसै बेनिफ्राय नायहैनोसै गाहायाव हाबहैनोसै मा दङ जुदि नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो तो लोगोफोर इस तरह का नज़ारा भाई लोग पिकनिक जागासिनो बेयाव मा मार्केट सोलिदों नायनो दसे ना तो लोगोफोर जों दायो दंफैयो भैरबकुंडआव कि बोसोरसेयावनो बिराद चेन्ज जाबाय आरो ना कि रास्ता बानायना होबाय जों आगोलाव फैनायावथ' जेबोआनो गैयामोन बिथिं हाग्रासोमोन आरो तो नायनोसै लोगोफोर बिथिं मा दोङो फैदो बिदिब्ला वाव तो लोगोफोर ओरैबायदि नजारा बे सान्दुं गोसा नोंथांमोना नायलाय माबायदि नांदों लोगोफोर सरि यार नैया जोंनिया साथाम लोगो दङ आरो ना जोंनो फैदो आरो जों साब्रै मा बुङो लोगोफोर माबायदि नांदो गाइस मोजां जोबोद समायना समायना दंथारो नंगौ दा तो लोगोफोर ओरैबायदि मजा नांदो आरो ना भैरबकुंड लोगोफोर भैरबकुंड तो लोगोफोर ओरैबायदि आरो जों दै जिङाव थांदोंमोन बिराद मोजां नांदो ओमफ्राय जोंनिया लोगोफोरा फट' थिखांगासिनो दं दसे टाइम पास खालामबाय आरोना तो लोगोफोर जों दायो दंफैयो भैरबकुंडआव लोगोफोर ओरैबायदि समायना जायगा दैमाया चेन्ज जाजोब्बाय आरोना सिगां बायदि नंला ओरैबायदि आरोना फैसा लागा यार वाव बिराद थान्दा लोगोफोर बरिया नांदो आरो नोंथांमोनाबो खनसे फैना नाय बिउटिफुल जायगा देग्लायनि पिकनिकआ एसे मानसिया बाहाय खमायदो आरोना बाहाय खम मोनदो नङाबाथ' आगोलाव बिराद जायोमोन मानसि एसे जायगाया बाहाय चेन्ज जाना दोङो दैमाया एसे बाहाय चेन्ज जाबाय बिराद सान्दुं गोसा होननानै फांसे दंफां फिसा मोनदो बेयावनो जिरायबाय आरो दसे बिराद सान्दुं तो लोगोफोर नोंथांमोनाबो फैफेराखैबा फैना नायदो खनसे मोजां नांदो बिराद फैनानै ओरैबायदि समायना भिउ ना जबरदस्त नैयाव जिरायदों आं नैयाव बिराद सान्दुं तो बेयाव मार्केट सोलिगासिनो नायलांदो लोगोफोर मार्केटाव मा दङ नायनोसै बेयाव मोनगोन ये खाली तो बंद है इथिंलाय बिल्कुल खाली है रे मार्केट मोन आरोना खाली जाजोब्बाय दखान गैला बहुत खमिबाय इस तरह का नजारा मजा लगा तो लोगोफोर ओरैबायदि भिउ
मजा नांदों लोगोफोर फैनानै नोंथांमोनाबो अबावमोन आरो फै नायफैदो दसे एन्जय लाफैदो जों दा अरुणाचल हाबहैनोसै पाहाराव अरुणाचल बे मा दखान लोगोफोर बे जाबाय सेरेप तो गाइस जों दायो अरुणाचल हाबहैबाय लोगोफोर नायनोसै बेसेबां गोजानालागै थांनो होयो नैनि मादै मुवा जिरायगासिनो अरुणाचल थांगासिनो पाहारानिया मजा यार तो बिराद मोजां नांदों आरो जायगा बाहाय गुसु आरो एबारे मानसि गैया बहुत खम मानसि एकदम खम खालामो आरो ना बेबायदि लकेलफोराव थाङो हेल' गाइस जों दा अरुणाचल फैदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड नाङोबा आरो ना बिराद मोजां जागोन भिडिअआ बहुत गोबाव जाबाय फैथाराखैमोन अरुणाचल हाजोआव हाबहैनोसै दिनै थ' लोगोफोर थ'दो जों गोजौआव थांसै ओरैबायदि आरो ना लोगोफोर लामायाबो एसे गाज्रि थ' लोगोफोर बिराद मोजां नांदो थांनानै नोंथांमोनाबो थांनो गोसोबा थांनानै नायदो लोगोफोर बिराद मोजां नांदो हाजो सेर सेर थ' लोगोफोर भिउआ ओरैबायदि रास्ताया एसे गाज्रि थेवब्लाबो थांनो हायो गारि मटर एसे खम खारो आरो बेयाव चेकिं सोलिदो लोगोफोर नायनोसै पुलिसा बारनो हैनो होआ जों बारग्रोबायमोन लोगोफोर बेनिफ्राय पुलिसा जोंखौ गाबज्रि हरफिनलायबाय लोगोफोर बे गोजौ गाखोनोसै लामाया आथिं आरो ना इधर से वहां तक जाना है मेरे को वहां तक लोगोफोर गोजौ गाखोदो वाव मा दों नायनोसै उपराव केसा लागा थ' भिउआ ओरैबायदि लोगोफोर गोजौनिफ्राय बिराद मोजां नुदों लोगोफोर एसे बेरायनो फैदों आरो ना जुदि इन्टारेस्टेड बा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर ओरैबायदि समायना जायगा ना ओरैबायदि दायो बेयाव जिरायथ'दो आरो ना हटेल बिन्दास इन्जय खालाम बिथिं आरो भिउखौ नाहर आरो ना ओरैबायदि समायना थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आरो मोजां मोजां देखायनो नाजागोन नैबे जाबाय मिथिखायोना नोंथांमोना मा बुस्थु बे जाबाय न' फिसा लोगोफोर नोंथांमोना बेखौ मा होनो प्लिज कमेन्ट खालामलाय नायनोसै लोगोफोर लाइफआव फार्स्ट एक्सपिरियेन्स हाबना नायदों आरो लोगोफोर थ' लोगोफोर ओरैबायदि समायना जायगा मजा लागा यार माबायदि नांदो मजा सुपारहिट फटाफटी सुपारहिट नांदो लोगोफोर फानसिन थ' लोगोफोर जों दा नै थेलेब थेलेब फिसा रेस्टुरेन्ट हाबदों आरो ना बेयाव जों जानोसै मा मोनो ना मा अर्डार होदो जोङो मानो पर्क फ्राइड राइस नोंथाङाबा अके माबायदि नांदो बेरायना मोजाङानो जोबोर मोजां जा साफा साफा नुखायोना सिख्लाफोराबो जि मोजांखा भुटानना साफा साफाखा नंगौ ना भाइरेल जालायसिगोन दा नेक्स्ट टाइम जों फैफिनगोन आरो ना दिनै बारा इन्टारेस्ट नांदों दिनै आदुरा जाबाय फैथारगोन भितरावबो बारा हाबनो हादिया ना नैयाव मोजां सिख्ला सिख्ला लाबोनांगौलै साफा साफा होमबासो मोजां जों जा जाना लागोनसै ओमफ्राय आरो हाबहैगोन जों ओरै एकदम भुटान तो ये दिया हम लोगों को खाने के लिए बेदरालाय बे क्यों दो अच्छा बारो तो जानोसै लोगोफोर मारै दं आरो ना बुरजा खालामाखै ना